खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी थांनाय 17 बोसोराव थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव इरिगेशन डिपार्टमेन्टआव मा सोलिदोंमोन इरिगेशन डिपार्टमेन्टआ मा खामानि मावदोंमोन इरिगेशन डिपार्टमेन्टआ बिटिआर ओनसोलाव मा जौगानाय खामानि मावखो इरिगेशन डिपार्टमेन्टआ रायजो राजानि जेंनाखौ माबोरै मावफुंदोंमोन एबा जेंनाखौ सुस्रांदोंमोन ना जाख्ल'नायाव बेस्थता जादोंमोन थांनाय 17 बोसोरनि सरकारनि आमोलाव आरो बेखौनो बाथ्रा बुंदों एबा बेखौनो अजद दिखांदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा अजद होदों दि थांनाय समफोराव अफिसारफोरा इरिगेशन डिपार्टमेन्टखौ रां खामायनायनि फेक्टरि बायदिसो बाहायदोंमोन होननानै गोख्रों अजद होदों एबा गोख्रों बाथ्रा बुंदों गबिन्द बसुमतारी बिथाङा जेराव गोबां आबादारिफोरा बे समाव उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार बायदि जिल्लायाव गोबां आबादारिफोरा माखासे समाव जेंनाजों मोगा मोगि जानानै आबाद बोखांनो हायै एबा आबाद मावनो हायै थासारि जाबोगासिनो दं दा बेखौ लानानैनो गोख्रों बाथ्रा बुंदों दि इरिगेशन डिपार्टमेन्टआ थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव इरिगेशन डिपार्टमेन्टआ रां खामायनायनि फेक्टरि बायदिसो बाहायदोंमोन होननानै रोखा फोरमायदों गबिन्द बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला थांनाय गोलाव समाव इरिगेशन डिपार्टमेन्टनिफ्राय ठिकादारफोरा माबोरैहाय रां जाख्ल'दोंमोन इरिगेशन डिपार्टमेन्टनिफ्राय माबोरैहाय थगायनानै रां जाख्ल'दोंमोन इरिगेशन डिपार्टमेन्टनिफ्राय बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों गबिन्द बसुमतारी बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादिनि ना बेखौ बन्द खालामनायनि खोथाथ' फैया खिन्थु नुबोदों जे थांनाय समफ्राव जोंनि डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा बेखौ रां खामायनायनि मोनसे फेक्टरि बायदिसो बाहायदोंमोन गोबां समाव नुबोदों जाहा किसुमान ठिकादारफ्रा खामानि मावालाफानो फल्स बिल होनानै फल्स एस्टिमेट मा खालामनानै गोबां रां दिहुननाय जादों बेखे ओरैबायदि मोनसे समाव नुदों जे जि खामानिया फार्स्ट टु टेन्डार बिनि एस्टिमेटआ 6 crore बेखौ खामानिखौ लासैनो बोसोरसे बा बोसोरनै फोजोबालासिनो गोलाव सम मावनानै एस्टिमेटखौ रिभाइज खालामै 29 crore हालिखौ खालामहैनाय अथच खामानि बे 6 crore खामानि बेखौनो जा थाखा जानायनि माबायाव पलिसियाव दिनै अफिसारफोर आरो ठिकादार ज' जानानै जि खामानिया 6 crore एस्टिमेटआ अरिजिनेलि बेखौनो एक्सटेनसन खालामै 29 crore हालागै बिल दिहुननाय बेबायदि रेकर्डबो दं जास्ट बेखौ इनकाम खालामनाय मोनसे इनकाम सर्स हिसाबैसो गोबां ठिकादारफ्रा अफिसारफ्रा बाहायदों बिनि फलावनो बे खामानिया मोजां जायाखिसै खिन्थु जों जिबायदि एस्टिमेट जिखिनि खरस खालामदों सरकारनिफ्राय बेखिनिखौ प्रपारलि इउटिलाइज खालामोबा बे इरिगेसन प्रजेक्टआ गोजोर जागोन लं लास्टिं जागोन बेनिखायनो जों बेखौ बन्द खालामहोनो हाया खारन बिनि सायाव जोंनि रायजोफ्रा थांनानै दं आरो जों बेखौ फोसाबनानै फोथांना लाखिनांगौ